74थि रिपाब्लिक डे खानापारा गुवाहाटीयाव एनाउन्स खालामनाय थांनाय 27 जानुवारि जे 2020 बिटिआर गोरोबथा एबा एमअएसआव थानाय बायदियै जे जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्व शर्माया जे एनाउन्स खालामदों जे इनक्लुसन अफ भिलेज 3.1नि 1आव बिथाङा जे डिक्लारेसन एबा एनाउन्स खालामबाय, जों बेखौ गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि मिरुनि एबा जिल्लानि गासै जानानै जोङो बिथांखौ बरायदों, लोगोसे साबायखर जासिहरदों हम मिनिस्टार आरो गासै जोंनि सागानगिरि बिथांमोननिसिम। नैथियाव दिनै थामथि एकर्ड डे एबा गोरोबथा सान। दिनैनि दिनावनो गासै बर'फोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखायनो एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। दा थिग बेबायदियैनो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै जोंहा गायसनगिबि सागानगिरि डि आर नाब्ला सारखौ दिनैनि गोरोबथा साननि लोब्बा लानानै जोङो बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै जों दाबि दैखाङो। लोगोसे गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थानाय गासै जोंनि भाइस प्रेसिडेन्ट रिबिखां सार दङ, जोंखां बिथांमोन दङ, लोगोसे फासिनि अर्डार जानाय, एनआइए केस जानाय, सिबिआइ केस जानाय, गासैबो रोखोमनि केस जानाय एबा गावनि दुखु दाहाखौ जिउ खुंनानै जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौबो दिनै पिस एकर्डनि गेजेरजों दिनैनि पिस एकर्डनि सानावहाय जोङो गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जानानै बिथांमोनखौहाय आनकन्डिसनेलि जेलनिफ्राय उदां खालामनांगौ एबा रिलिज खालामनांगौ होननानै जोङो गासै एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो बिथांमोननिसिम दाबि खालामो। हम मिनिस्टार, दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोननिसिम जों गासैखौबो दिनै बिथांमोननाव दाबि खालामो उदां खालामनांगौ होननानै। केसनि बेलायावहाय जोङो थांनाय 10 जानुवारियावहाय जों दिल्लीयाव सावरायदोंमोन। बियो मोनसे one of the best official meeting दिल्लीयाव जादोंमोन नर्थ ब्लकआवहाय। जोङो बेवहायबो दाबि दैखांदों नन हाइनियासजों लोगोसे हाइनियास गासैबो केसफोरखौनो सालि जारि खालामनानै थाबैनो बेखौ फास्ट ट्रेकआवहाय फोजोबनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। लोगोसे मैया जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जे एनाउन्स खालामदों 2001 मुंख्लंनि जे लिस्टखौ, दिनैहाय जोङो बेल' नङा, जोंनि गासै बर'नि उदांस्रिनि दाहायाव जे मुंख्लं जानाय जोंनि लिस्टआवहाय दङ गासै 3110 जोंनि गासै मुंख्लंफोरा दङ। बेनिखायनो हयथ' बिथाङा मबे पइन्टआव बुंदों आं हमनो हायाखै। दा जोङो गासैबो दाबि दैखांदों, जों जेसेबां लिस्ट साबमिट होदों बियो जेन' गासैबो मोनो, जों बेखौनो बिथांनिसिम अनुरद खालामदों। एक्सुवेलि नैबे एक्स ग्रेसियाया, जेनेबा एक्स ग्रेसिया माने बे रिहेबिलिटेसना 4 लाख रां होनाय अनसुंथाइ होनाय जादोंमोन। बियो नै दाखालि माखासे लिस्ट ओंखारदों। दा बे माखासे लिस्टआवहायबो आरो माखासे जोंनि हार्डकर केडारफ्रानो थालांबावदों। दिनै जों जुदि बुंनो थाङोबा जोंनि मेगननि नोजोरावनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बायदि हिसाबै दिनै जोंहा बि मोदै थालांदों, दिनै जल' थालांदों, दिनै एस आन्थांमोन थालांदों। दिनै बिसोरो एकदम हार्डकर। लोगोसे बेबायदिनो अबेबा अबेबा जिल्लाफ्रावबो जेरै चिरां, बाक्सा, उदालगुरियानो होन, सनितपुरानो होन, गासैबो जिल्लायावनो बेफोरबायदि साफा सानैफोरा थालांबावदों। दा बेखौनो जोङो रिकुवेस्ट खालामबावगोन, जों अनुरद खालामबावगोन, जाहाथे बिथांमोननि नामाबो जाहाथे जानो सोजा जायो एबा बिथांमोनाबो जेन' मोनो। जाहाथे नोंथांमोननि जेनाखि दाबि, बे दाबिया सरकारजों मावफुंजायाब्ला सरकारनिसिम मा खावलायनो सानो? जोङोथ' हाम्बोलि रिकुवेस्ट खालामगोन। बेनि उनाव बिथांमोना गनाय गनाय बिथांमोननि सायाव थागोन। दा गनायाब्लाथ' मा जाहैगोन बुंस'नोबो हाया। हयथ' गनायगोन बिथांमोनाबो, बिथांमोनखौ जों आसा खालामो। नाथाय दिनै बिथांमोना लास्ट साबमिट होननानै बुंदों। दा लास्ट साबमिटआवबो जुदि बेबायदि हार्डकरा थालांबावोब्ला दुखुनांथाव जायो। जेनेबा मोनसे गामियावनो हमनानै ला, मोनसे गामियावहाय जुदि सोरबाया मोनोब्ला, सोरबाया जुदि मोनाबा। बेहा इनसाल्ट बायदि जायो। न'खरावबो बुङो जे उमुगा मोनबाय नों मानो मोनाखै, बे मोनसे फिलिं फैयो आरोखि। दा बेनिखायनो जों खावलायो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै जाहाथे हिउमेनिटि ग्राउन्डखौ नायनानैब्लाबो बिथांमोना बे रिहेबिलिटेसननि बेलायावहाय गासै हार्डकरफोरखौ जेनो होयो। नोंथाङा थिग कुइसनखौनो सोंदों। जोङो थांनाय दाखालि 10 जानुवारि जे अफिसियेल मिटिं, जों बेखौबो दाबि दैखांदों आरो बिथांमोनाबो बुंदों जे क्लसाव थानाय 10.2नि बायदियै जे गासै पारामिलिटारियानो जा बा मायानो जा गभमेन्ट स्किम जब स्किमखौहाय बिथांमोना एनडिएफबिजों लोगोसे जोंनि बर'नि गासै जोहोलाव एबा जोहोलावजोफोरनो होगोन होननानै बिथांमोना दाखालि फोरमायदों। दा जोंबो आसा खालामदों एबारनि खेबाव हयथ' जोंनि एक्स एनडिएफबिजों लोगोसे जोंनि गासै बर' लाइमोनफोराबो बेयाव बाहागो मोनफागोन।